Agartalni chengoi rijaka BSF ni BGB commander and Kokchaplaimung Pandawa Achukleimani Yagula Akhora Bondo to Bangladesh border hasteo phayo BSF ni brokauto sakra rijaka Bangladesh border BGB niti aji khonda kor phorit hochana karibo আঞ্চলিক কমান্ডার সাউথ ইস্ট ni কমান্ডার চট্টগ্রাম তে গুবুন আমচেনি जुदा जुदा आदरं मानजाखा बांग्लादेश बरक फाइमानि बरक बायनो फायो बारा हानि अंगै आचुलातिनि मानजाखा BSF नि त्रिपुरा फ्रंटियर आईजी सुकांत कुमार नाथ आबुनो कारिबो मिजोराम नि BSF नि बारजाव दंनाय आईजी सुनील कुमार करसर ते मेलागर फ्रंटियर आईजी नो कारिबो कुचु बेरेमनि अफिसार ओ आचुलातिनि मानजाखा आचुलेमानि कग्या पंखा बांग्लादेश ति नोटिस हास्तिनि हा आरि रकनि जुंजानो तुइ ओ आचुलेमानि पान्डा 27 नवेम्बर तालजरा तंनाय आगरतला सालबागानो फादार हाकोतर 4096 किमि हा आरिनो तुइ कग्लाम सालायनाय हा आरिन बाबुनि फाइसिं बररनो कथाय दंलायो काइनि हाकोतर किचिं खामानि बिसिं दि हालकतेबो गाहाम नारुकनाय हा आरि तुइ रायदा चेति बानिया थनाय रकन कासुनाय दाबो हा आरिओ जागा जागा रक बाउंडारि रिजियतको अ बाउंडारि रकन दाक्ति दाक्ति सामु पारिनानि 2018 बेसुआ हाकोतनि बिसिंगो कावाइनि कक्साल बायख्या ताकलाय बिसिबो हाइन हतेवासे कक्सा पान्दा खायजाका अ कक्सालेमानि बिसिं तुइ काइनि हाकोतनि बिसिंगोनो काहाम हालकनाय आचुलायमानि बिसिं तुइ त्रिपुरा हासनि नॉर्थ ईस्ट नि हा आरिनो तुइ बुसु बुदुकनि जुंजानो तुइ कग्लाम सालायनाय